हेपि बैसागु नै जोंना बैसागु सोलिबाय जों गामिया नै पुरा बिल्डिं ओरै स्टेशन खाथि मोखां जायो जों गामिया बैसागु मागिदों सान्दुंआबो एसे दुंसोनायजों एसे माइब्रानि नांनायजों आला खालाबो मोनदों सान्दुंआबो एसे दुंदों नालाय नै जों गामिनि थिनालि मोनबाय ओरै जाबाय सेक्रेटारिनि न'आ नै ओमफ्राय ओरै नै थांगासिनो माखासे सिगांथिं थांबाय